ब्रेकआप खालामजानाय नोंथांमोनाथ' गासिबो मिथिखागौ ओमफ्राय नाङालै आंनो बिदि बयफ्रेन्डखौ ओरैबायदि गाज्रि। हेलो गाइस, खोनानो मोनदों रंजाली नार्जारिया बि-बयसखौहाय ब्रेकआप खालामबाय होननानै। दिनैहाय जोङो मिथिनो मोनदों बिथाङा बि-बयसनिफ्राय गोजानाव थाबाय होननानै। स' लोगोफोर, आङो थांनाय माखासे भिडिअ'आवहाय फोरमायनानै होखादोंमोन जाय सिख्लानि गोसो थोनाया बा मोजां मोननाया थार गोसोजों मोजां मोनदों बा थार गोसोजों अनलायदों, बै हिनजावासो बि-बयसनि गर्लफ्रेन्ड जागोन होननानै। बै सिख्लाया बुंदों बि-बयसजोंहाय चेलेन्ज लागोन होननानैहाय, बिजोंहाय चेलेन्ज खालामगोननो। स' लोगोफोर, आं सानो बि-बयसआ सानै गर्लफ्रेन्ड दङमोन। सासेयानो जाहैबाय जेनिया ब्रह्म आरो सासेया जाहैबाय रंजाली नार्जारी। दिनैहाय बिसोर सानैनि गेजेराव बबे सासेया बि-बयसनि थार गर्लफ्रेन्डमोन जोङो दिनैनो सिनायखाबाय। आरो आं सानो बै जेनियाबो बि-बयसनि असे गर्लफ्रेन्ड जानाय नङा होननानैहाय। मानो होनोब्ला जेब्लासिमहालागै नोङो बेचलार अब्लासिमहालागै नोङो सारा दुनियानि मानसिखौनो गर्लफ्रेन्ड होननानैहाय बुंनो हागोन। जेब्ला नोङो मेरिज जाबाय, जेब्ला नोङो डुवेल, बै समावहायसो नोंनि थाखाय गर्लफ्रेन्ड होननानैहाय जोङो बुंनो हानाय नङा। स' लोगोफोर, बि-बयसआ 1.6 मिलियननिफ्राय चेनेल डिलिट जानो थांगासिनो दंखौ जों नुनो मोनदोंमोन। दिनै बेखौ नुनायनि गेजेरजोंनो आं सानो रंजाली नार्जारियाबो बि-बयसनिफ्राय ब्रेकआप जाबाय। नोंसोरो आन्दाज खालामदो, आजिखालिनि सिख्लाफ्रा धोन सम्पथिखौसो नायो, महर मुस्रिखौ नाया, आखल आखुखौबो नाया, गारि मथरखौसो नायो दिनै गाबोननि सिख्लाफ्रा। आंखौ दासान्दि लाइमोन सिख्लाफोर बखिदों होननानै, नाथाय देख नुबोगासिनो दङ। दिनै बै रंजाली नार्जारिया बि-बयसखौ मानोथो गर्ल बयफ्रेन्ड होननानैहाय बुंनानै लायामोन, मानोथो सेबाय होननानैहाय बुंनानै लायामोन। स' आं सानदों रंजाली नार्जारिया गावबो एक्ट्रेसखा। थ' नोंथाङा बयफ्रेन्ड होननानै लानो ओरैनो हाखायो, मानो होनब्ला नोंबो बेचलारसो, जुलि जायाखै, सिंगेल लाइफआवहाय बयखौबो बयफ्रेन्डबो बुंनो हायो, बयखौबो गर्लफ्रेन्डबो बुंनो हायो। बेनिखायनो जेब्लासिमहालागै जुलि जाया, डुवेल फेमिलि जाया, अब्लासिमहालागै जोङो गर्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड गाबज्रिनो हाखायो। दिनै जोङो नुबाय, नोंसोरो खोनासंदो रंजाली नार्जारिया मा बुङो। ब्रेकआप खालामजानाय नोंथांमोनाथ' गासिबो मिथिखागौ ओमफ्राय नाङालै आंनो बिदि बयफ्रेन्डखौ ओरैबायदि गाज्रि। फुरा देखायो आरोना आंखौहाय, देखायथों मा देखायो, आंनोबो नांखाया बेबायदि बयफ्रेन्डखौहाय। नामल' खारिनो नाङा, नामखौनो खारिखाला आङो बिनिखौहाय, आं मिन्थिहोखाया। जिखुनु आङो बै बयफ्रेन्डखौ रायदों आरोना, आङो रावबो आंनि लोगोफोरखौ आं बिदि रायाखै। बै माने आंनि बयफ्रेन्ड सिगांनिखौहाय बेखौसो रायहरदों आङो। आंनो नों बायदि बयफ्रेन्डखौ नाङा, आंखौ डिस्टार्बबो दा खालामखासै दिनैनिफ्राय। बेबायदि डिस्टार्ब खालामनाङा दै, आं एकदम जोंदावो आरोना। गाबनोबो ओंखारदों, दुखुबो मोनदों। ओमफ्राय मानो बिदि माने सानै साथाम लायो आरोना। फुरा देखायदों, आंबो सानसे समाव नोंखौ देखायगोन र'। नायबायल' था नों आंनि भिडिअखौ नायदोंबा, नोंखौ सानसे समाव देखायगोन आं, मिथिबायना। ओरैबायदि नोंबायदि लेबेल जानो हायाबा आंबो मानसि नङा, ओरैबायदि लेबेल जागोन आंबो र'। नों आंखौ बेबायदि लेबेल देखायनाङा दे बारा। आंबो मानसिसो, नों बायदि गोसो जायोबा लेबेल जानो हायो, आंबो मिथिबायना। नाथाय आङो बेबायदि जानो गोसो गैया, नोंखौल' देखायगोन आं।